बिष्णु हंलाया नै बन रोगानांदों ओंखाम ओंख्रि संनो नागिरदो इनिफ्राय हासुङावनो संजोबगोन गोथै ओंखाम ओंख्रिखौ बैलाय ओरैजाय बेयावनो नै नाया बोरो र' कान'नियाव नांगोन नै लाबो नै नायाबो मोनदों मोजां मोजां मोनखायो खांख्राइलाय नालाय आयौ खांख्राइया जि मानबायसोदों नै बिदि ना मोनदों बिदि ना मोनो आरो गिदिर मासे दहाय मोनखादों ना नै बिनानाव जोंनि बिनानाव कानुन मोसाहारि ओरैजाय दंबावो ना गिदिर मासे दहाय मोननाया आं नाखौ देखायहैनोसै आरो आखामखौ ओंख्रिखौ माबायदि संदो नैबे दहायनि ना मोननायखौ गोदाबाय बेनिफ्राय नैबे औ नै बे हासुङाव बन जोंगासिनो दं बे आरो बिराद नैबे मोसाहारि हंला थग्ला नाया इनो दहायनि मोननाय नाया बोरैबायदि भाग्य'खौ जोङो ओरैबायदि भाग्य' मोजांमोन माने नाखौ जों मोनदों फंबाय उन्दै सासे उखुन्दै कुंकु खुनायजोंसो